आं 6-7 मास जायो अब्ला बे जालामायाव गोरलै फिथर बायदि जादोंमोन। बेयावहाय जेबो जानाय नङा दां होननानै डाक्टारनाव देखायहैनाय जायाखैमोन। सोर मिथियो। हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय। स' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननिसिम मा भिडिअनि सायाव आपडेट्सखौ लानानै फैदोंबाथाय नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। एक्सुअलि लोगोफोर, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय ब्रादारखौ सोर सोर फेसबुकनि दारै नुखो एबा मिथिगौ, आरो जाय नोंथांमोना मिथियाखै अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर, मा बुंनो आरो, खुगायाव जेबो राव गैया। बिथांनि मेगनखौ नुयोब्लाथाय दुखुनांथाव दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिथांनि बे भिडिअखौ आं मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों नुनो मोनदों, आरो जायबा जे ब्रादारनि मेगननि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना गावनि जे फेसबुक पेजखौ लाइक आरो कमेन्ट शेयार खालामना हो होनना पस्टनि गेजेरजों दुखुनांथावै फोरमायदों दे लोगोफोर। ओमफ्राय दायो बावैसो बिथाङा गावनि मेगननि बेरामा माबोरै जानाय बेखौ भिडिअनि गेजेरजों माबायदियै बुंथिदों, नोंथांमोना अब्ला खोनासंनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। खुलुमबाय। गोबां मानसिफ्रानो सोंहरखादों नङा होमबा कमेन्टआव, नोंनि मेगना मा जानाय, बहानि नों, मा गामिनि, मारै मेगना बिदि जाखो। आंना डिस्ट्रिक्टआ चिरां, PS रुनिखाथा, PO कंग्रिं, गामि सामथाइबारि। एक्सुअलि आंनि मेगना जोनोमनिफ्रायनो नङा। जेब्ला आं 6-7 मास जायो अब्ला बे जालामायाव गोरलै फिथर बायदि जादोंमोन। बेयावहाय जेबो जानाय नङा दां होननानै डाक्टारनाव देखायहैनाय जायाखैमोन। सोर मिथियो बिदि जागोन होनना, आरो जाखायाखैमोनबो। जेब्ला आं गेलेनो रोंनानै आंनि न' खाथिनि बिदाजों दैयाव दुगैनो थांफायो अब्ला बे बिदानि आथिङा दैयाव सानस्रिनायावहाय आंनि मेगनाव नाङो। बिनिफ्रायनो लासै देरखांबोयो। बेयाव जाहांबोनायाव डाक्टाराव लांनोबो थाइसेबो फैसा गैया, आरो गरिब मानसि माजों लांनो, सोर हेल्प होग्रा दंमोन बे समावलाय। बेनिफ्राय आं क्लास 4 मोनबा हेन्डिकेपनि थाबायनानै लांफैदोंमोन। बे समावहाय जानाय थानाय अपारेसन गासैबो फ्रि गोजामोन। अपारेसन खालामनो गुवाहाटियाव लांखाबायमोन, आरो अपारेसन खालामनो थाखाय आंखौ उन्दुनो ओंखारनायनि मुलिबो फुनजोबखाबायमोन। जेब्ला अपारेसन खालामनायनि टाइम जायो अब्ला डाक्टार गाहाया लिंहरो। बे समावनो डाक्टार गाहाय लिंहरनायखौ मानियालासिनो बै लांग्राया आंखौ डाक्टारनिफ्राय लानानै खारखुमा बोफिनो। माखासे दंबावो, बेखौ नेक्स्ट भिडिअआव होनाय जासिगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। स' लोगोफोर, आं बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बर'नि जेसेबांखि गिदिर निउस चेनेल सालायगिरि बिथांमोना थाबैनो जे ब्रादारनि सायाव भिडिअ लाबोना होफैगोन, जाहाथे जोंनि रायजो राजाफोरा बुजि मोनो आरो मिथियो, आरो सोरबा सासेया मिथिनानै बिथांनि खैफोद दुखु जारलाखौ अनसायो। साननानै नाय लोगोफोर, नोंनि मेगन थाइसेया खाना एबा नुनो मोना अब्ला नोंथाङा बुजिदो बेसे खस्थ'। अब्लाबो बिथाङा गावनि मेगन थाइसेजों बेसेबांबा खस्थ' खालामनानै लाजिया फांजियाबाबो जे गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों एफा थाइनै रां आरजिनो हागोन खोमा साननानै बिथाङा फेसबुकाव एक्टिभ दं दे लोगोफोर। बेनिखायनो आंनि मोनसे खावलायनाय लोगोफोर, नोंथांमोना बिथांनि फेसबुक पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय, जाहाथे गावनि थाखाय एफा एनै रांखौ आरजिनानै गावनि न'खरखौ जा एसे सामलायलांनो हायो। आरो जोंनि जेसेबांखि मानि बर' इउटुबार्स बिथांमोन दं, बिथांमोनाबो ब्रादार्सनि न'खराव थांनानै थाबैनो खबर लाहैयो आरो जा बायदि हेफाजाब होनो हायो। स' लोगोफोर, नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मा फोरमायहरनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।